माबायाव एकाडेमियाव फरायदोंमोन नोंथाङा दिनै गिबि खेब बे फरायसालिनिफ्राय फरायनानै बर' बिजोंजों फरायनानै एपिएससि आनजादाव उथ्रिसार जानो हाबाय। थुलुंगाथाव मा फोरमायलांगोन नोंथाङा फरायसाफोरनि थाखाय? बेखौनो जे थुलुंगा होलांनो सानो जे माने इयुनावबो बर' मिडियामनिफ्राय बा बर' फिसाफोरा आरोबाव एपिएससि बा इउपिएससि आनजादाव उथ्रिसारनानै गोजौ थाखोनि सार्भिसाव जयेन जानो हायो बेखौ आङो नोंथांनि गोसोआव साननाय फैयाखै नामा बै समाव जे बर' बिजों फरायनानै आं एपिएससि आनजादखौ उथ्रिसारनो हागोन होननानै? सिगांथ' माने जेब्ला थांखि लादों अब्ला आङो सानदोंमोन जे आंबो पास खालामनो हागोन होननानै। मानो होनोब्ला बै समाव जों गोबां नुनो मोन्दोंमोन जेरै सरन नार्जारि सारमोन बिसोरखौ नुनानै माने थुलुंगाखांनाय मोन्दोंमोन आरोना आंबो जे माने एपिएससि आनजादखौ उथ्रिसार जागोन होननानै। दिनै नोंथांनि जिहेथु नोंथां फरायजेननाय फरायसालि बे गुरुदेव फरायसालिया नोंथांखौ फरायनाय हाबाफारि लादों माबायदि मोनदों? जोबोद गोजोननाय मोन्दों आरो जोंनि बे फरायसालिनि गासिबो गोरायुं सार आरो दैदेनगिरि सारमोन आरो बे मेलखौ लिंनाय आरो आंनि बे बरायनाय हाबाफारिनि मेल जाय माने मोगथां महर होदों बिथांमोनखौ आं गोसो गोरबोनिफ्राय जोबोद साबायखर जासियो आरो। आथिखालनि बांसिन सुबुंफोरानो बर' मिडियामजों फरायोब्ला बे माखासे जाफुंसार सहैनो हाया, नाथाय नोंथाङा दिनै मोनसे एग्जाम्पोल महरै बेयाव गसंफैदों। मा बुंनो सानो रायजो राजाफोरनिसिम? बिदि जेबो नङा जे माने बर' मिडियामजों फरायबानो जे पास खालामनो हाया होननानै। बेयो गावबा गावनि नाजानाय आरो थांखिनि सायाव नाजानाय थायोब्ला गासिबो जाफुंसारनो हायो बेखौनो आं बुंनो सानो आरो। एपिएससि आनजाद होनायनि सिगां नोंथाङा मा बिजाब फरायदोंमोन आरो मा कचिं खालामदों? आङो गिबियाव बिदिनो अनलाइन कचिं खालामदोंमोन आरो इउटुबफ्राव भिडिअ नायदोंमोन। बेनि उनाव माखासे बेसिक्सफोरखौ सोलोंना लादोंमोन आरो सिलेबासखौ मोजाङैनो डिटेलावनो नायदोंमोन। आरो बेनि उनाव बड'फा सुपार 50 मिसन बेवहाय माने सिलेक्सन जानायसै आरो एन्ट्रेन्सआव। बेनि उनाव दिल्लीयाव 10 मान्थनि थाखाय कचिं लाहैनो मोननानै कचिंनि मेटेरियेल्सफोरजों लोगोसे जे अनलाइन फ्रि बेफोरखौ फरायनानै माने एपिएससि आनजादखौ उथ्रिसारनो हादों। सुपार 50 मिसना नोंथांनि बे जाफुंसारनायाव माबायदि बिहोमा दं होननानै सानो? आङो बड'फा सुपार 50 मिसनखौ माने जोबोद गोसो गोरबोनिफ्राय जोबोद माने गोजोननाय जासिनो सानो जे माने बे मिसना गैयामोनब्ला माने हयथ' आंनि गाइडेन्स जाय माने इजियैनो आं गाइडेन्स मोनदोंमोन हजों थांनानै। बे गाइडेन्सआ माने आंनि थाखाय माने गोब्राब जागौमोन आरो। आं जे माने गाइडेन्स बेखौ इजियैनो हजों मोनदों बेखौ हयथ' आङो आरो बेलेग धरनै माने लानो नांगौमोन बेफोरबायदि। जाफुंसारनायाव सोरनि बिहोमाया बांसिन होननानै सानो? फोरोंगिरि ना बिमा बिफानि? बुंनो थाङोब्ला गासिनिबो बिहोमाया एखेयानो। फोरोंगिरिफ्रा जोंनो लामाखौ दिन्थिनानै होयो आरो बिमाफोरा जोंखौ मदद होयो, मटिभेसन होयो, फाइनान्सियेल सापर्ट होयो। बेनि थाखाय बुंनो थाङोब्ला गासिनिबो बिहोमाया एखेयानो। जाय उनाव इयुननि फरायसाफोर एपिएससि आनजादखौ होनो होननानै साननानै दं, मा फोरमायगोन नोंथां? बिथांमोनखौ आं बेखौनो होननो सानो जे माने नाजानायखौ गारनो नाङा आरो जे माने कनसिस्टेन्सि जे नोङो एपिएससि बा इउपिएससि आनजादखौ होनो थांखि लाबायब्ला थांखिखौ जाफुंसार होनो थाखाय नोंथाङा नाजानांगोन होननानै आं बेखौनो बुंनो सानो आरो